Puliawana chini kok borok sanai bisingo media rangno belanya hambai marbo chini DSL lingga chini 29-30 November asal chini Central Conference bisingte chini Katal Committee songjaka asal chini bisingo ansak Bisikumat Debrama Presiden di Presiden Federation yang ani ya gara-gara tunggu barang John Debrama General Secretary DSF tai ani ya gara-gara tunggu barang Roman Debrama Joint Secretary apa hake ani yaksi pasingo tunggu barang Somrat Debrama Finance Secretary tai joto ani karena ani langsung palok tunggu berok joto Executive Committee member Tini jeng apa no norno sana ni musumo jeng norno ni mani udesyo ka apa no jeng ketal komite khamani ya golo sini tini ni meeting apa no decision na hachaka sini agini je demand je sini pori tunai tai sini tipasar ni bagai je demand tomani 19 dofa 19 dofa demand tomo apni logi jeng buskang 8 tarik Januari 2020 sorry 21 sini थांनाय 2019 जे मादो पारिबो CAB no प्रडाक्ट खायनो थांतिनि जों जे गथना रनो मुदुमानो आबनो तयै जों अ सालनो मुदुखलायै बोसखांनि जे 8 जानुवारि 2021 जों ब्लेक डे हिसाबै जों आरो पालानाय आजागा जत दिनै परितंनाय तिप्रासा दाय तिप्रासाना हामजानाय रनो जत अख्रा साख्रा आखु गुखुरनो जों कबनो मुसुंगो आरो जत बरनो फायै जों बायबासा पालबाक्सा खलायै आ पान्दानो नायथुनानै मोसानायनि बागै दाय जत अर्गानाइजेसन दङ जों कबंनाय आबनि साथे साथे दिनै अ नरनि बिसिंथिखे जों साख्लाया मुसुंगो दिनै बुरु सेटलमेन्ट नि जे एग्रीमेन्ट जे डिमान्ड दंमाने आबो दाक्ति खलायै बरनो सल्युशन खलायनि बागै जों अ तिरपा गभर्नमेन्ट जों नरनि बिसिंथिखे कन्या मुसुंगो दाय दिनै लेट बिसिजि देब्रमा बनो बाहायनो 15 लाख कमार्शियेल गनानि बागै जों TSF पक्ष हते जों गभर्नमेन्ट थानि कबुंनारबो आबा हाके जों दिनै परितंनाय रनि जे जागाव जों असुबिदा नांगौ जों आरो जाति खालायनो बागै जों तियार दङ आसुं साना मुसुंगो दिनै DSM जनरल सेक्रेटारि जों बेबाक न जों सारा त्रिपुरावनो जों आबनो प्रभाब खालायै मानिना बागै जों दिनैसिम दिनै याके जों सेका सारानाय दाय जों मेन प्रग्राम गाय दिनै दसाम समनिबो जों प्रग्राम सामनाय दिनै मीडिया तापुरनो दिनै प्रेसिडेन्ट साबाय थाङा दिनै एग्जिक्युटिभ कटाल दङ दिनै अबनो जों TSF दिनै CC मिटिं आसुगै जों कयटा कक साबलायका दिनै CC वा अबन पुलाव संसार दिनै TSF तो जों 1968 दिसिमि आसाय फेफरन सिमिनो दिनै दफरनाय सामुखलाय फायका आमो जों एचिभमेन्ट बनुखा दफाव दिनै त्रिपुराव आमो दिनै कोमा लंग पेन्डिं डिमान्ड दं कयटा तो जों नुखा दिनै एयारपोर्ट बुमुरस्लाय जाका आमो दिनै लंग पेन्डिं डिमान्ड तो माने आगिबो आमो टाक सक्सेस खा टाइप तो दिनै एजुकेशनल डिमान्ड दिनै कबरक आमो जों डिमान्ड खाय दं आगिन जों रोमान्स स्क्रिप्ट बाय ताई प्राइमरी दिसिमि यूनिवर्सिटी लेवल जरा जों मन कबर रोमान्स स्क्रिप्ट बाय जों जों आमो साइट दं ताकुम दिनै आ डिमान्ड दं जों थागिया डिमान्ड आ डिमान्ड दिनै जों बुसकाङाव टेबल स्टेप ना हानाय बागे जों दिनै कबर न ए छिदुल दावै रोमान्स स्क्रिप्ट बाय जों गभर्नमेन्ट सानाय बनो जों रिक्वेस्ट खायनाय बनो टाइप बुनानि बर' खायगा जों स्ट्रं मुभमेन्ट थानाय ताइसिनि आगरतला दिल्ली कलकाता चेन्नाई बेंगलोर गुवाहाटी शिलं लो जे हस्टेल लो निति जों आबो आगिन सिमिन डिमान्ड खाय दं
ताया सिनि शिलंआव हस्टेल दं एसटि नि आ हस्टेल दं जों मेदासटिबो क्रप सालाय दङ ताय गुवाहाटी हायामतेराव जों सिनि हस्टेल जों डिमान्ड दं एसटि नि बागै आंबाय जों टेबे एजुकेशन फैनाय बसकामो ताय बेखौ जों कायसे आबानो थालियाव जों इन्सिडेन्ट सेबेनो जे कान्चनपुर इन्सिडेन्ट मानि आ गतन टिबो जों बेलायखे दुखुनि कबनो सिनि तिब्रहानि बागैबो आरो सिनि तापु खरसा जे फायार ब्रिगेड बिश्वजित धोरोम बक थिथांका आमाय सोंबं नुखुमा बक खाकसामालो सिनियांते ताय खरसा थिनि जे पुलिस फायरिं में थिनाय श्रीकांत दास ना बर्मा बं आमा ब्लाय अनफॉर्चुनेट सिनि स्टेट नि बागै आमन बागै जों गवर्नमेन्ट थानि याफर बरक काहम के फेयर इन्वेस्टिगेशन खायना बागै बरट सब मैजिस्ट्रियल नि थानि याफर का अब मैजिस्ट्रियल इन्वेस्टिगेशन में प्रूफ खाइटिनि बसन ट्रांसपेरेंसी नाय हानो खाइके दं ला कावन बाय ट्रांसपेरेंसी दंनाय आम बागै जों सामुदा गेदाव खसाव बरक ताय बरक जे कम्पेनसेशन जुनानि आमरक दरि दातिर नांथु आमन जों डिमान्ड खाय आसनो Kasi sunog dong ni arot laro mo ko dano no hostel dito so hostel ro pika maya फायनाय जों फजा इन्वेस्टिगेशन खायाबो जों ताव कासे गोताव कमिटि माबा जों कासे खापिउ नाय आबो जों प्रेसार नाय बंग आगि खायजागो सिभिल ट्राइबल वेलफेयर मिसन बाव बिजिन tawo ko khamya ni to ko man boss do to no hostel dong ta mo pika wang yo to so ya me to no wang so mo dong अच्छा जों तामो रिमाइन्ड खायफिनाय गभर्नमेन्ट पाइसा जों खायनाय अलरेडि रिमाइन्ड मा खायफिनाय बंग